बुंनांगोन गोबां मावखुलिफ्रावहाय फरायसाफोरनि मावखुलियावहाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय नुदों जोङो दा बे समाव मा बुंगोन सार मा थांखि लानानै बुङो जोङो सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सानजा गुफुर दख'रा रंजालि बैसागु आफाद जथायै जोङो थांनाय 5 एप्रिलनिफ्राय दिनै 12 एप्रिलसिम 7 साननि हाबाफारिजों जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो मोसानाय खाम दामनाय सिफुं दामनाय बेखौ फोरोंनायनि मोनसे मावबादा लानाय जादों। गमामायै सिगांफोराव जोङो बेबायदि लादोंब्लाबो खोब माने बाहागो लागिरिफ्रा खममोन। देग्लाय जिबायदि नुदों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि जि गोसो बिथांमोननि गोसो गाव हारसिङै फैनानै सोलोंनो गोसो जानाय बेखौ नुनानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोननानै दिनै खमैबो 200नि बांसिन बाहागो लागिरिफोरा बेयाव 7 सानसिम माने खुनु मोनसे रावबो मेंनाय बानाय गैयाजासे बाहागो लानानै प्रग्रामखौ हाबाफारिखौ जाफुंसार होनायखौ जों नुदों। आरो जों नुदों बे 7 साननि गेजेराव खोब माने खाम दामनाय सिफुं सुनाय उन्दै उन्दै गथ'फ्रा खोब माने खमैबो 60-70% माने इमप्रुभ जानाय जों नुनो मोनदों। आरो मोसागिरि बिथांमोनखौबो उन्दै उन्दै बिथांमोना एकदम गोबां माबा रोङाखैब्लाबो बिसोरनि जि आखाइ सिबनाय फाव फेशन खालामनाय आथिं गानाय बे रिदोमफोरखौ मिलायनाय बेखौ जोङो खोब 7 सानाव इमप्रुभ जानाय नुदों। आरो दा बिनि गेजेरजों आसा खालामदों जे जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा फंबाय उन्दै उन्दै बिनानाव फंबायमोनहा जे जा माने हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव खोब मोनसे बाहागो लागोन जों बेखौ नुहुरदों। आरो जोंनि हालामनि रायजो राजाफोरनि गेजेराव जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे गुबुन हारिफोरनिखौ खोब लोब लोब जोङो जेरावबो खना खनला जों नुयो, नाथाय जोंनि बर'नि बेबायदि मावबादाखौ माने खोब माने खम नुयो। बेनिखायनो आं आसा खालामो जे जों जेरै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बेबायदि मावबादा खुंनायनि गेजेरजों जों फोरोंथाइ होदों जे गुबुन गुबुन हालामावबो बेबायदि फोरोंथाइ होनानै जे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जे हारिमुनि फारसे गियान लाहोनाय हारिमुखौ मोजां मोनहोनाय सानस्रि बेखिनिखौ सोनानै होगोन, गियानखौ होगोन जों मिजिंथिदों, आसा खालामदों। आरो जोंनि हालामाव आं सानदों जे फैबाय थानाय रंजालि जि बैसागु बेयाव खोब लोब लोबै रंजागोन। आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं मोनसे मेसेज होनो सानदों बा खावलायहरनो सानदों जे जोंहा जिहेथु दामनाय देनाय दंखायो, आगजुफोर दंखायो, खाम जथा सिफुं सेरजा दंखायो, गाननो जोमनो जोंहा गामसा आर'नाइ दख'ना मोजां मोजां गाबनि दंखायो। दा बेफोरखौनो लानानै जे फैबाय थानाय रंजालि बैसागुआव मोजाङै रंजागोन, अनलायनाय मेसेज होगोन, खौसेथिनि मेसेज होगोन। आं बेखौनो आसा खालामदों जे जोङो मोनसे समाव देगजों मोसानायनि गेजेरजों मोनसे शृंखला मोनसे माने थासारिया खोब गाज्रि जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय आथिखालाव एसे एसे इमप्रुभ जाबाय। अब्लाबो दासिमबो खना खनला मोनफा मोननै जायगायाव जोङो देग लानानै गिजि गिला गाननानै एफा एनै मोसानायखौ दासिमबो जों नुनो मोनो। जाहाथे जों मोनसे बर' हारिया मोनसे सोद्रोम हारि, मोनसे आसार खान्थि गोनां, मोनसे समायना हारिमु गोनां मोनसे हारि हिसाबै जोङो जोंनि हारिफोरखौ समायनाय लाखिगोन। जोंनि गाननाय जोमनाय हारिमुखौ मोसानाय मुसुरनायखौ गुबुन हारिनो दिन्थिनानै मुलुगाव बर'खौ मोनसे समायखांनाय बा समायसार मोनसे हारि महरै सिनायथि होगोन। आं बेखौ रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानासै, आं बेखिनिखौनो बुंनानै फैबाय थानाय रंजालि बैसागुनि साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम माने गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय।